लोगो नोंथांमोन नै दिनै आं नोंथांमोन बयखौबो गियान ब्लग्स इउटुब चेनेलनिफ्राय बरायनाय थाबाय। दिनै 26 जुन 2022 बेनो जाहैबाय DID लिटिल मास्टार सिजन 5 2022 नि रिजाल्ट। बे रिजाल्टखौ बयबो गोसो गोथारै जमनानै दंगासिनो दङ। दा बे रिजाल्ट बायदियै जोंना आसामनिफ्राय कन्टेस्टेन्ट हिसाबै बाहागो लाहैनाय श्री नबजित नार्जारी, दा बिथाङा फार्स्ट उइनार हिसाबै सायख'जाबाय आरो बिथांनि सायख'जानायावनो जाहैबाय गिदिर नाजानाय आरो बिथांनि बैफब सार जायनाखि मोसानाय फोरोंगिरि, दा बिथांनि गोब्राब नाजानाय आरो बिनिफ्राय नबजित नार्जारीनि गावनि टेलेन्टखौ लानानै, गावनि रोंगौथिखौ लानानै हानायमानि गोबां गोसो मोदोम जिउ सोलेर होसोमनानै खस्थ' खालामनायनि गेजेरजों जेरैबायदि प्रेक्टिस खालामदों आरो बे प्रेक्टिस खालामनायखौ लानानैनो दिनै देरहासार जानो हाबाय। बियो मोनसे जोबोद गेदेर गोग्गाथाव। आरो बिनिनो फार्स्ट रानार आप हिसाबै आफुफेगु, बिथाङाबो आसामनिफ्रायनो थांनाय बादायारिमोन, बिथाङाबो देरहानो हाबाय फार्स्ट रानार आपआव। आरो बिनिफ्राय सेकेन्ड रानार आपआव दङ आयदास्रि, बिथाङाबो आसामनिफ्रायनो बादायारि हिसाबै बाहागो लाहैनायमोन। दा बिसोर साथामबो बादायारिफ्रा आसामनिफ्राय देरहासार जानानै भारत हादरनि गेजेराव मोनसे जारिमिनारि जानानै थाबाय। जायनि थाखाय आसामाव जे एथबां टेलेन्टेड मानसिफोर दङ बेखौ फाइनाल समाव बाहागो लाफैनाय भारती सिंहआ बुंनो गोनां जादों। बेयो जोंनि आसामनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। दा बेवहाय आरोबाव जों बेखौबो बुंनो हागोन दि बिथां नबजित नार्जारीनि देरहासारनायाव दङ जाहैबाय बिनि गेजेराव गासै बर' फिसाफोर आरो गासै नायगिरिफोरनि खौसेयै भट होनानै देरहाहरनाय। जायनाखि नायगिरि बिथांमोननि भट हरनायनि गेजेरजोंसो बिथाङा देरहासार जानो हादों। बिनि थाखायनो साफ्रोमबो भारत हादरनि सिङाव थानाय नायगिरि बिथांमोन जायनाखि भट हरनानै देरहासार खालामनो हादों, थाखो भट हरनायनि गेजेरजों देरहासार खालामनो हादों, बेनि थाखाय बयखौबो साबायखर होनो गोनां दङ। आसा खालामो नबजित नार्जारीया इयुनावबो सासे बर' फिसा जानानै बर'नि नाम लाखिनो हागोन, आसाम हादोरसानि नाम लाखिनो हागोन, बेजों लोगोसेनो भारत हादरनि नाम लाखिनो हागोन होननानै जों मिजिंथियो। Thank you for watching and bye bye.